क'क्राझार सहराव मोनसे हेंथायारि हानजा सुरदों। बांग्लादेशआव हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनाय आरो माहारियारि इनाय अयथासारनि हेंथायै क'क्राझार सहराव हेंथा होनायनि सुबुंगुमा हानजा सुरनाय हाबाफारि मावफुंदों। बांग्लादेशआव खथा सिस्टेमखौ लानानै सोमजिजेननाय हांगामाया हादरनि खुंथाय गोहोआव थानाय शेख हासिनानि आवामी लीग हानजानि खुंथायखौ बोख्लायनायनि उनाव बांग्लादेशआव शेख हासिनानि खुंथायनि हेफाजाबगिरि मुं होनानै हिन्दु समाजनि सायाव गाग्लोबनाय हिंसाखौ फोजोबस्रांनांगौनि दाबिजों दिनै क'क्राझार दालाइ सुबुं सांग्रांथि आफादा मोनसे सुबुंगुमा हानजा सुरनाय हाबाफारि मावफुङो। क'क्राझारनि DN हिम्मत सिंह गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'सिम हानजा सुरनायनि उनाव जिल्ला बेंगिरिनि आखायाव गांसे गोसोखां बिलाइबो गथायो। हाबाफारियाव रायजोआरि RSS नि दैदेनगिरि रथिन्द्र सिन्हाजों लोगोसे क'क्राझाराव दालाइ सुबुं सांग्रांथि आफादनि गाहाय नेहाथारि राहुल नार्जारिया मा बुंथिदों खोनासंदो। जासिছো আপোনালোকে এনেকুৱা এই প্ৰতিবাদী কাৰ্যসূচীত আমাক সহযোগ কৰিছে। ভাৰতবৰ্ষ তথা বিশ্বৰ বুকুত আপোনালোকে প্ৰচাৰ কৰি এই কথা যি আমি ক'ব বিচাৰিছোঁ আমাৰ যি উত্তাল প্ৰতিবাদ কণ্ঠ এইটো আপোনালোকে বিয়পাই দিব এই আশা কৰিছোঁ। সেইকাৰণে পুনৰ এবাৰ আপোনালোকক কৃতজ্ঞতা আৰু ধন্যবাদ যাচিছোঁ। আপোনালোকে জানে যে যোৱা 5 আগষ্টৰ পৰা বাংলাদেশত মৌলবাদী জামায়াত উলেমা সন্ত্ৰাসবাদী ইছলামিক শক্তিৰ দ্বাৰা হিন্দু সনাতন সমাজ তথা অন্য ধৰ্মীয় সংখ্যালঘুসকলে যেনেকুৱা বৰ্বৰভাৱে অত্যাচাৰিত হৈছে, পাশবিক অত্যাচাৰ তেওঁলোকৰ ওপৰত চলোৱা হৈছে, সেই অত্যাচাৰৰ প্ৰতিবাদত আজি ভাৰতবৰ্ষৰ সকলো ডিষ্ট্ৰিক্ট হেডকোৱাৰ্টাৰত আমি সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষী সামাজিক সাংস্কৃতিক সংগঠনৰ সকলো মানুহ একত্ৰিত হৈ পেলাই আজি আমি প্ৰতিবাদী ধৰ্ণা কাৰ্যসূচী আয়োজিত কৰিছোঁ। ইয়াত কেৱল কোকৰাঝাৰ জিলাতে নহয়, সম্পূৰ্ণ ভাৰতবৰ্ষৰ সকলো জিলা কেন্দ্ৰত হৈ আছে। ইয়াৰ কিমান সংখ্যা এইটো আপোনালোকে অলপ পিছতে হয়তো জানিব পাৰিব। আৰু আমাৰ এই প্ৰতিবাদী কণ্ঠ আমি বাংলাদেশ তথা গোটেই বিশ্বলৈ বিয়পাই দিব বিচাৰিছোঁ। গোটেই পৃথিৱীত বাংলাদেশটো হৈ গোটেই পৃথিৱীত সনাতন সংস্কৃতিৰ ওপৰত হোৱা আক্ৰমণ তাৰ আমি প্ৰতিবাদ কৰিছোঁ আৰু তাৰ সত্যাৰ প্ৰতিবাদ কৰি পেলাই তেওঁলোকৰ মানৱ অধিকাৰ, তেওঁলোকৰ ধৰ্মীয় অধিকাৰ, তেওঁলোকৰ সামাজিক অধিকাৰ, তেওঁলোকৰ সাংস্কৃতিক অধিকাৰ, তেওঁলোকৰ আৰ্থিক অধিকাৰ, তেওঁলোকৰ ৰাজনৈতিক অধিকাৰ সুনিশ্চিত কৰাৰ কাৰণে ভাৰত চৰকাৰৰ জৰিয়তে আমাৰ জিলা প্ৰশাসনৰ জৰিয়তে ভাৰত চৰকাৰৰ জৰিয়তে বাংলাদেশৰ অন্তৰ্বৰ্তীকালীন চৰকাৰ মহম্মদ ইউনুছক আমি সকীয়াই দিছোঁ। এই বিষয়লৈ আমি আশা কৰিছোঁ সোনকালে তেওঁলোকে বাংলাদেশত থকা হিন্দু আৰু অন্য ধৰ্মীয় সংখ্যালঘুসকলৰ ওপৰত যি বৰ্বৰ অত্যাচাৰ চলাইছে অনতিপলমে তেওঁলোকে বন্ধ কৰিব। এই আশাৰে মই আপোনালোকৰ সন্মুখত আপোনালোকৰ জৰিয়তে এই আহ্বান পুনৰ এবাৰ যাচিছোঁ। ধন্যবাদ। তো दिनै नैबे जोंनि DN हिम्मत फिल्डनिफ्राय DC अफिससिम जों जे मेम'रेन्डाम जे गथायनो थाखाय जों रिलि खालामनाय जादों जे बांग्लादेशआव जे हिन्दुनि सायाव अत्याचार खालामनाय बे अत्याचार खालामनायनि सायाव जोङो लक जागरण मंच क'क्राझार शाखानिफ्राय जोङो बेखौ बरनाय जादों आरो आसा खालामदों जोंनि हिन्दु सनातन धर्म जे गासैबो ज' ओंखारनानै जोंनि क'क्राझार जिल्लायाव जेसेबां मानेखि धर्म मोजां मोनग्रा रायजो दंमोन बे रायजो बिथांमोना दिनै ओंखारबोनानै जोंखौ सहयोग खालामदों। बिनि थाखाय आं गासैबो क'क्राझारनि हिन्दु सनातन धर्मनि रायजो राजाफोरखौ आं गोजोननाय बावहरदों। लोगोसे आं आसा खालामबावदों फैगौ समफोराव जाहाथे हिन्दु सनातन धर्मनि सायाव जुदि अत्याचार खालामनाय जायोब्ला बांग्लादेश सरकारा जुदि खालामबावोब्ला बिनि सायाव जोङो आरोबाव कट्टरनिफ्राय कट्टर जोङो बेबस्था लानाय जागोन होननानै जोंनि लक जागरण मंचनिफ्राय जोङो बे मेसेजखौ बांग्लादेशसिम जों दैथायहरनाय जादों। लोगोसे जों दिनैनि बे रिलिनि गेजेरजों बांग्लादेश सरकारनिसिम जोङो मेम'रेन्डाम गथायदों जाहाथे जोंनि हिन्दुफोरनि सायाव जे अत्याचार इनाय खालामनाय बेफोरखौ जाहाथे बन्द खालामथों आरो जोंनि हारि धोरोम गासिबो धोरोमारि गासिबो हारिनि जे हिन्दु धोरोमखौ जाहाथे अत्याचार खालामनायनिफ्राय बन्द जानांगौ बिनि मेसेजखौ जों बांग्ला सरकारनो दिनै बे रिलिनि गेजेरजों फोरमायहरदों। बेसेबांसो सुबुंफोरा बे रिलियाव बाहागो लादों? नोंथांमोना निश्चय नुखादों दिनैनि बे सुबुं गोहोमाव गैयाब्लाबो प्राय 4,000निफ्राय 5,000 मानसि जमा जादोंमोन। नोंथांमोना नुदों दिनै क'क्राझार टाउनानो पुरा स्तब्ध जानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो हिन्दु सनातन धर्मनि रायजो राजाफ्रा ज' ओंखारनानै जोंखौ सहाय खालामफैनायखौ जों नुनो मोन्दों।
गुबुन गुबुन जायगायाव थानाय जिहेतु हिन्दु धोरोमनि सिबियारिफोर मा खावलायहरगोन बिथांमोननिसिम? आं खावलायहरदों जोंनि गासैबो इन्टारनेशनेल बेसिसाव जेसेबां हिन्दु धोरोमारि जों थादों जों एक जानांगोन आरो भारतबर्षखौ जोङो जाहाथे बिश्वगुरु खालामनो नागिरनायाव जाहाथे जों हिन्दु समाज सनातन धर्मआ एक जानानै जाहाथे जेरै सोमावग्लुबनो हायो बेखौनो जों आसा खालामदों। फैगौ समाव जाहाथे गासैबो नेशनेल इन्टारनेशनेलनि गासैबो हिन्दुफ्रा एक जानानै जाहाथे बांलादेशआव जे अयथासार जानाय बे अयथासार जानायखौ जोङो बयबो कट्टरनिफ्राय कट्टर भाषाजों जों गरिहना होनांगौ।